नोंथांनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय गाहाम हामलायनाय बावहरबाय मिजिंथियो गासैबो मोजाङै दङ बर्तमान आंबो मोजाङै दंथ'यो आरो मोजां बार बारथों जेरावबो दा जिनो हक साननै सानथाम सिगांनिफ्रायनो नोंथांमोना नुखाबाय थादों बड'लेण्डआव माने आफ्रिकान सुइन फिभारफोर बायदि बेरामजों अमानि थैनाय सरकारा फैनानै बुथारग्लुंफैनाय दा बियो फिसा हमयसा नङा जोबोद गेदेर हमयसा बेफोरनि सायावनो आं फंनैसो खोथा बुंनो नागिरदों दा बिथिं बड'लेण्डआव पिग मिशन लन्च जादों आरो बे बड'लेण्डआवनो सरकारनिफ्राय अमा बुथारग्लुंनाय मोनसे खामानियाबो सोलिबाय थादों बेथ' माने फिसा हमयसा नङा जोबोद गेदेर हमयसा माने जोंनि माने ट्राइबेलफोरनि फेभरेट खायद' फाननाय बायनाय जानाय बेवहाय पिग मिशननि अनगायैनो बेवहाय माने लाख लाख मानसि हाजार हाजार मानसिया जड़ित दं दा बेबायदि माने गिलु बालु बेरामा मोनसे माने आर्थिक अबस्थाखौनो धंस खालामगोन स्पेशली आं माने बे बड'लेण्डआव बर'फोरनि थांनाय थैनायनि सायावनो सोनारगोन होननानै आं बुंसिगोन मानोना घरे घरे अमा थायो जानो हागौ माने बांसिन इनकामखौ दानि सरकारा अमायाव नुदों हिसाबैसो पिग मिशन लादों गेदेर गेदेर सिमां सुजुदों बेवहाय मोनसे हारिनिनो आर्थिक अबस्थाखौ धंस खालामगोन बिदि आफ्रिकान सुइन फिभारफोर बायदि बेरामा दा खोथाया बे हमयसानि समाधाननिफ्राय जों बोरै रैखा खालामो दा थोंजों खोथायाथ' बे आफ्रिकान सुइन फिभारफोर बायदि हमयसानि समाधानखौ दिनैसिम साइन्टिस्टआ दिहुननो हायाखै गेजेराव ससियेल मिडियायाव नुदोंमोन भियेटनाम बायदि कान्ट्रिया सुइन फिभारनि समाधानखौ दिहुनबाय होननानै बाट बियो जोंनि हालामाव माब्ला सफैगोन बेखौ बुंनो हाया दा खोथाया बेसो हाजार हाजार मानसिया जिथु अमा फिसिदों सोरबा साक्सेसफुल पार्सन सिनियर प्लेयारखौ उदाहरन होनानै आरो नोंथांमोननि गेदेर गोलावफोरनि बुंनाय लेखायै माने गभर्नमेन्ट जबखौ ध्यान होआलाबासिनोब्लाबो मोजां मोजां इडुकेटेड पार्सना दिनैनि तारिखाव पिग मिशनजों जड़ित जादों थांना थानो नाजादों गावनि फैसा इनभेस्ट खालामदों आरो लन लादों दा बिथांमोना गोबां उसुखुथुआव दङ जुदि हे पिग माने गिदिर सिनियर प्लेयारानो जुदि आफ्रिकान सुइन फिभारजों जुजिनो हायाखै माखासे नलेज गोनां अभिगथा थानाय बिथांमोनानो होमबा जोंफोरबायदि दाखालिसो मैयासो दिनैसो फार्म खालामजेननाय मानसिया बोरै जानांगौ जिथु नलेजआनो गैखाया आरो बिथिं नलेज थाबाबो बे हमयसानि समाधान गैया होमबा जों मा खालामनो जोङो फिबाय थानो ना बे फिनायखौ दोनथ'नो गोबां उसुखुथुआव फार्मारफोरा दङ बे समावहाय रेसपन्सिबिलिटि दङ बर्तमाननि बिटिसि माने बिटिआर गभर्नमेन्टनि दानि सोरखारनि आखायाव गोबां दायित्व दङ नोंथांमोना एसे खेंफोरथि होयो बर्तमान पिग मिशना मा दिशायाव दङ बेखौ लाना थांबाय थायोब्ला मा जागोन आरो दोनथ'योबा मा जागोन बिनि सायाव नोंथांमोना बुंनांगौनि कर्तब्य दङ जोङो स्टेट गभर्नमेन्टनि सायाव सोनारनो हाया स्टेट गभर्नमेन्टनि सायाव सोनारनो हायि खैसारनि थाखायनो दिनैनि तारिखाव बिटिआर जाफैदों बेहाय नोंथांमोननि आखायाव गासै दायित्व दङ नोंथांमोना बुंदों पिग मिशननि एवारनेस गोबां प्रग्रामफोराव बुंदों नोंथांमोना अदालगुरियाव सुइन फिभारनि भेक्सिननि मेनुफेक्सार खालामगोन जाहाथे बेफोरखौ थाबनो नोंथांमोना मेनुफेक्सार खालामनायनि बेबस्थाखौ लायो नाय सुइन फिभारनि बेलायाव गोबां मानसिफ्रा उसुखुथु दङ माने आफ्रिकान सुइन फिभार मोनसे दङ आरो क्लासिकेल सुइन फिभार मोनसे दङ क्लासिकेल सुइन फिभारनि हमयसानि समाधाना दङ माने भेक्सिन बिनि दंखायो बिनि क्लासिकेल सुइन फिभारनि भेक्सिनखौसो मेनुफेक्सार खालामगोन होननानै बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दानि सरकारा खालामनो हागोन हाया बिथांमोननि आखायाव माखासेयाथ' पलिटिकेल लेंगुवेजफोरखौसो जानानै थालाङो बाट आफ्रिकान सुइन फिभारनिसो समाधान दिनैसिम वर्ल्डआवनो गैथ'वा दा जेनो हक बिटिसि गभर्नमेन्टआ दानि सरकारा स्ट्रं भाबै भेटेनारि डिपार्टमेन्टखौ स्ट्रं खालामनांगौ नङाब्ला मानसिफ्रा दिनैनि तारिखाव गोबां आलाय सिलाय जागोन हाजार हाजार मानसिया अमा बोलो फियाखै बोरमा फिसिदों लाइभ स्टकजों
थांना थानो थाखाय नाजादों बाट एनिमेल डिपार्टमेन्टआव साक्सेसफुल जानाया गोरलै नंथारा मानो गोरलै नङा बिनि सिङाव भेटेनारि डिपार्टमेन्टनि सायावनो जों बुंनो गोनां जागोन मानसिया नलेज गैया थिग दोङो नलेजखौ सानसे साननै सानथामनि गेजेराव मोनखाथारो जिब जन्थुजों थाफानायनि उनाव बिनि आखल आखुखौ मिथिगोन बिनि केरेक्टारखौ मिथिनायनि उनाव लासैनो समयसानि समाधाना फैखायो बाट भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो गोबां साइन्टिफिकेलि नलेज नांगौ जायो बेखौ जों मोननो हाया दिनैनि समायाव सासे डाक्टरा मोनथाम मोनब्रै गाहाम ब्लकनि माने डक्टर जानानै दङ डिउटियाव जेरावनोखि साब्रै डाक्टर जानांगौ मोनब्रै ब्लकनि बेवहाय सासे डक्टरा डिउटि खालामो अब्ला बेवहाय बोरै डेभेलप जानो बेनि दायित्वआ सोर बर्तमाननि सोरखारा बेफोरखौ नोजोर होनांगोन आरो डक्टरफोरखौ सोनो नाजागोन भेटेनारि डिपार्टमेन्टखौ स्ट्रं खालामनांगोन खालि सुइन फिभारनि खोथाबोल' नङा बोरमानि बेलायाव पिपिआरफोर बायदि खातरनाक बेराम दङ बेबो माने अमाफोर बायदिनो माने फारसेनिफ्राय थैग्लुंजोबो 99% बोरमाखौ बेखौ बासायनो हाया मुथुथे थैखाथारो ओंखायनो जाहाथे जोंनि बड'लेण्डआव जुदि फार्मिं बिथिंथिं दानि सोरखाराबो गोसो होमारदोंब्ला भेक्सिननि सायाव नोंथांमोना जेट गोहोखौ बाहायनानै खामानि मावनांगोन जेट गोहोखौ नोंथांमोना भेक्सिननि सायाव खामानि मावनांगोन अब्लासो बेवहाय बड'लेण्ड हालामाव बोरमानि मोजां प्लेयार ओंखारगोन अमानि मोजां प्लेयार ओंखारगोन दाउनि हांखोनि मोजां मानसि ओंखारगोन साक्सेसफुल पार्सन फैबाय थानाय 5 बोसोरनि उनाव नोंथांमोना नुगोन नङाबा नैबेहाय माने गोरलै नङा दा नैफोरबायदि खोथाखौबो दानि सोरखारा बुंनो हानांगोन